गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर आङो फेसबुकआव बारे बार नुबाय थानायखायसो माने आङो भिडिअ बानायथारदों आरोना माने बेनि बिखय जेबो अर्थ गैया आरो जेबो माने रिप्लाय गैया बा कमेन्ट सेक्सनफोरावबो माने मोजां गाज्रि कमेन्ट हरदों थेवबो माने रिप्लाय मोनाखै आरो बेनि थाखायनो बे बुस्थुखौ रियेल ना फेक माने आङो भिडिअ मोनसे बानायनाय जादों आरो दै मानसि गोरोन्थि जाबाय माबानो जाबाय सान्ति बरगयारि फेसबुक पेजनिफ्राय माने मोनसे बे माने भिडिअखौ हगारदो आरोना जेनेबा आपल'ड खालामदो बे भिडिअआ फेक ना रियेल नोंथांमोना नायग्रोना लादो भिडिअखौ ससे नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो लोगोसे कमेन्ट सेक्सनावथ' बिराद गाज्रि लिरना हरदो आरो मोजांबो बुंदो माने ओरैबायदि आरोना बे भिडिअखौ माने मानो बिदि भिडिअ बानायदो बेलेग भिडिअ बानायबानो जायोना बेफोरखौ माने बिराद जम स्टाइलनि माने बेफोर बुस्थुआ ना एसे जम स्टाइल आरोना जेनेबा माने खैफोद स्टाइलनि आरो जेनेबा सोरखौबा माने अकस्मात गुलि गावनाय सोरखौबा माने अकस्मात माने हार्ट एटेक बुख्लायनाय बुथारनाय बेफोरबायदिनो माने भिडिअसो जादों माने ओरै आंनि थाखाय बारना बेफोरबायदि माने अनलि मिउजिकखौल' लाना भिडिअ बानायदों ना रियेल ना मा ना फेक ना गावसोरनियावनो जाथारदों बे भिडिअनि थाखाय माने जेबो माने ओंथि मोनाखै आरो जे भिडिअखौ आपल'ड खालामबाय माने कमेन्टबो रिप्लाय गैया आरो जेनेबा नायग्राया माने बिराद हैरान जादों आरो नायग्राया बिराद कनफिउस जादों आरो माने हय नंथारगौ ना नंमारा बे बुस्थुआ ना अनलि बेकग्राउन्ड मिउजिकल' होदों बे जेनेबा खुगा सिलायनानै गथ' लानानै नायदावलायनायबाथ' माने बुहुत मानसियानो माने सिरियासलि माने कमेन्ट खालामदों सोरबा माने जम बुस्थुजों गेलेनाङा खैफोद फैयो मा फैयो माने बेफोरबायदि माने लिरना होदो आरो ना बिनि थाखायनो मोनसे भिडिअ बानायदों माने बे भिडिअखौ माने बे मिउजिकखौनो बानायनाङालै खोनायोब्ला माने हिस्ट्रि खावनायखौ खोनायोब्लानो माने गोजांस्रिउ मोनो आरो भिउजों लोगोसे माने बेफोरबायदि माने नायग्रा अडियन्सखौबो सिगिनो नाङा सान्ति बरगयारि आं नोंखौ बुंदो जेनेबा भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा आंनिखौ ना गाज्रि मोननाङा आरो जेनेबा नोंनि भिडिअखौ आं माने स्क्रिनशट खालामनानै स्क्रिन रेकर्डिं खालामनानै होनाय जादों दसे जेनेबा अडियन्सफोरखौ माने आङो बेफोरबायदिखौ दा बानायथों बा बेफोरबायदि माने बेकग्राउन्ड मिउजिकखौ माने दा लगायथों होननानै माने आङो बुंहरदो आरो ना गोसो गोरबोनिफ्राय मानसि गोरोन्थि निमाबानो जाबाय बेखौ माने फेक ना रियेल माने हमनो हायाखै आरो जेनेबा सान्ति बरगयारि जेनेबा गावनि अडियन्सनो जेनेबा अडियन्सफोर माने कमेन्ट रिप्लाय होबाबो जेबो नङामोन जेनेबा आं बेखौथ' बै आगोल सिगांनो नुखादोंमोन आरोना बे भिडिअखौ बाङालिसोमोन ना मुस्लिमसोमोन सासे मानसिखौ बानायनो होदों आरो जेनेबा रिपिट माने मानसिफोराथ' जेनेबा डिसप्ले केमेराखौ मावग्लुंजोबदों नालाय बेयाव माने हमनो हायाखै आरो जेनेबा दै बेनि थाखाय माने आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन बे नंगौना नंमारा आन्दाज आसलथे मा बुस्थु इयो लोगोफोर आखौ नैबे मोनसे आपडेटखौ नायना लाबानो जाबाय सासे बर' हिन्जावा माबा जालायबाय आरोना बेखौ नायना मा जाया होनदों नों जामादों नों दै जादों दै जामादों आयु सयथिबो भिडिअ माबायदि ओरैबायदि लेथ्रा भिडिअ आरो बेफोरदि माने इमान बैसो जालायनानै जेनेबा हाबा जालायनानै बैसो जाबाय बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअखौ बानायोबालाय बै उन्दै गथ'फोर बानायखागोनखा दा नोंनो बेफोरबायदि गाज्रि आथोनखौनो जाबायबोला नोंनो गाज्रि आथोनखौनो जाबायब्ला बे गथ' फिसायालाय मा जाया जानो बे गथ'फोरालाय फैलाना मानो मोसा जानो आं दहायसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना मोनसे अनलि मिउजिकल' मोसानाय बेफोर गथ'आ मानो गाज्रि जागोन मानो गाज्रि जाया जानो बै गथ'फोरालाय माने दख'ना गाननायावलाय मानो गाज्रि बाथ्रा बुङा जानो नोंसोरनो बिदिब्लाबालाय खना नोंसोरनो बिदि सेक्स गेलेयोबालाय खना मानो बिदि जाया जानो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो बेफोरबायदिखौ माने खालायोब्लाबो खुला खालामनाङा माने नोंसोर हाग्रायाव जायोना न' सिङाव जायोना जाखोमा थाग्रा माने बेफोरबायदि माने ससियेल मिडियाआव हमजालायनो माने आजिखालि जाबानो हमजायोना आं बेखौसो बुंनो थांबाय थायो जेनेबा दै जोंथ' भिडिअ बानायखागोन खोमा ना जेनेबा जों बे चेनेलनि थ्रुयै जोंथ' बुंनो गोनां बुंखागोन जोंना केटेगरियानो बिदिखा आरोना जोङो बुंगोन गाज्रि मानसिखौ जों मोजां खालामनांगोन हाजासे जोङो मोजां खालामनो नाजानांगोन निजिनि हारि मानसिखौ खैफोदाव गोलैबा जों बोखांखागोनखा जों मेगनजों ओरैनो नायना थाया आरो आंनि मेगनजों नुनायखौ दै
आं बबेबा बैयाव जादोंबा माने आं बेफोरबायदि थांलायना माबाहैनाय माने आं बारा हिम्मत गैया आरो आं मेगनजों आंनि लामाजों जि नुलांदों बेखौ आं गासैखौबो लाफाजोबगोन आरो नै दिनैनिफ्राय आं दा बेराव खामानि मावनो दंफायो नालाय दिनैनिफ्राय सोरबा ट्रेनफ्राव गाखोनो हायि सोरबाफोर माने आन्दायना थानायफोरखौ माने आङो हाजासेखौ आङो मदद खालामनो नाजागोन आरो बे आंनि फिसा चेनेलजों थ्रुयै आरोना जोंनि बर' हारिखौ आरो दै लोगोफोरा बेखौनो बुंदों आरो ओमफ्राय बेनिखायनो माने बेफोरबायदि माने ससियेल मिडियाआव बारा दावराव दावसि जाबाय थानो नांला ओंखायनो माने लासिं सिं जायो दा उन्दै उन्दै गथ'फोर एकदम बिराद भाइरेल जागासिनो जोंनिया बे मिउजिकजोंनो आरो लोगोसे गावनो हमजालायबाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना बेखौनो बुंदों दुखु मोननो नाङा जों बुंनांगौखौ बुङो जों भिडिअ बानायो जों भिडिअ बानायो लोगोसेयै दिनैनि भिडिअखौ आं इयावनो फोजोबनाय जासिगोन आरो लोगोफोर मानसि गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे हायोब्ला शेयार खालामना हो हायोबा शेयार खालामना लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनानै नोंथाङा भिडिअखौ एकदम लाइक खालामना हो एसे लाइक खालामबा एसे रिसपन्स मोनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इयावनो आं फोजोबनोसै लोगोफोर मानसि बुंनायखौ गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों